탑 누나 하나고만 나오네 구간 치라봐. 아니 양 라가스 타바 미라바 힘은 안 부크럼 나가는 데놓고 자이니 언나니 그래 바다 하바 다 칼람는 뭐가 라간 부크럼 되시면 পুরানা সরকার হইলে আমি ঘর কিসে বানাইছে নতুন সরকার তো ঘর দিয়া নাই দিছে কমপ্লিট হওয়া নাই পুরান সরকার তো কমপ্লিট করিছে আচ্ছা এই বতরা কি আর কিছু পাওয়া নাই নতুন সরকার হইয়া मर्निं खुलुमबाय लोगोफोर मैयाहाय लावख्रिगुरि गामियाव ना गिदिंहैदोंमोन गोबां जायगायावनो गिदिंदोंमोन ओमफ्राय गिदिंनानै न'खरथाम न'खरब्रैसो हाबफादों ओरैहाय बनसुनि दैदेनगिरिफोरजों मैया गिदिंफादोंमोन एसे लिंहरनायलाय ओमफ्राय थांबाय थांनानै न'खर मोनथामनियाव हाबदों जोङो दा न'खर मोनथामल' नङा गोबां न'खरनावनो हाबदों जिहेतु गभर्नमेन्टनि न' मोननाय ना सोरनियाबा 2 बोसोर जालांबाय न'आ कमप्लिट जायाखै ओरैनो इथा एसे फ्लरसिमल'नो प्लास्टार होनानै दोननाय सोरनियाबा हाफ वाल जाबाय बेबो कमप्लिट जायासै बोसोरसे गाहाम जानाय दङ सोरनियाबा कमप्लिट जाबाय थिं दोआखै बेफोरबायदिनो मेरला मानसिफोरनाव दङ जादों आरोखि लावख्रिगुरि साइडआवहाय थ' बेखौ दिनैहाय जों चेयारमेनखौ दस होगोन ना बिडिअखौ दाय हमगोन दा बेफोरबायदि आरोखि दा ओरैबो हमनो हाया ओरैबो बुंनो हाया जाना दङ न' जाय बिगोमा ना जाय न' मोननाय बिगोमाफोर बेफोरखौबोथ' दाय हमनो हाया मोननांगौ बिसोरनावबोथ' दिनैहाय गोबाङानो जायखिनि न' मोननाय बिगोमाफोर बेफोरबो आरो फैसाखौ दांनोनो मोना बेफोरबायदि खोथा बुङो थ' जों बिराद दुखुनांथावना बेफोर जा एसे सरखारनि न' मोननाय ना बेफोरखौ जुदि एसे मोजाङैनो जुदि लुफुंनानै होयोब्ला बा लुफुंजोबनानै होनानै कमप्लिट खालामनानै होयोब्ला मोजां जायो आरो बे आं सानो बेवहाय बथ साइडनिबो गोरोन्थिया थागोन चेयारमेनाबो मालाय फैसाखौ बरनजोबना होनानै खनसेयावनो मालाबा 50 थाखासोल'नो साहा लोंनो हरो बेफोरबायदि बुंनाय फैसाखौ नुस्लाब मोना बरना होबानो सिख'लायनानै लानाय बेफोरबायदि जायाबो जानो हागौ सिख'लायनानै खिन्थु एसे एक्टिंआव एसेब्लाबो बारा जायो आरोखि बेफोरबायदि जायखियानो जाया मानो लावख्रिगुरिजों लोगोसे गोबां जायगा आरो लोगोसे माथावरिबो लावख्रिगुरिया दैबानाजों थांनाय बोसोराव दैबानाजों बिराद गाज्रि खुरखाजादोंमोन थ' दिनै जि माथावरि खोनायना बिराद दुखुनांथावना आरोखि बियो थ' बेफोरबायदि जायोब्ला बोरै जानो नङा होमबा जा एसे मोनदों मजबुत खोनानै होयोबा मजबुत बे टेम्परारिब्लाबो नैबे एबार दैज्लाङाव बे गाजोबगोन नै साननैसोनि उनावथ' आरो मोसौ दं हगारनायनि दिन जासिगोन मोसौ हगारनायनि दिन जायोब्लाथ' आरो बेखौ मोसौआनो गाख्लायजोबनानै होखागोन बेफोरबायदि आरोखि माथावरियाबो मोजां जायाखै दा दैबाना फैयोब्ला थांखागोन बे लावख्रिगुरिनि बे जिहेतु माथावरि होनाय लावख्रिगुरि ओनसोलाव गोबां दुखु खस्थ' लानाय मानसिफोरबो दङ आरो बे ओनसोलाव गोबाङानो NDFBनि सेंग्राफोर थानानैबो गोबां थानानै थांनाय हिसाबै आं मैया नायहैदोंमोन एसे नायनानै बिराद दुखुनांथावना आरोखि सोरनियाबा न'आ कमप्लिट जादों नङाबा इनकमप्लिट माने प्राय चेयारमेन मेम्बार बेफोरनि सायाव दसिजोबो न'आ सोरनियाबा 2 बोसोर जाबाय थाखा फैसा लांजोब्बाय बेफोरबायदि आरोखि फैसाफोरखौ लांजोब्बाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो दुखुनांथावना थ' जों लावख्रिगुरिनि ओनसोलनि आदिबासियानो जा बर'आनो जा सोरबायानो जा बिसोरनि भिडिअखौ आं नोंथांमोननो दान्दिसे खोन्थाना होनि मैया थांदोंमोन जिहेतु बेसे गोबाव जाखोमादो बे न' लुनाया जानांगौमोन जायाखै ओमफ्राय फैसाखौ चेयारमेननो बेसेबां लांफैयो दानि बेसेबां बख'खोमोनथाय आंबो हिसाबखौनो मोनाखै सिमेन्ट लाबोजोबसिगोन होनबाय ओमफ्राय गैया बेखौ लाबोदों सिमेन्टखौ लाबोआखै दाबो लाबोआखै बालाखौ खननै गारबाय बालाल' गारनानै मा जानो सिमेन्टआनो गैयाबा बानायासै दा सेसाखौ बेसे गोबाव जाखो फुसिनायालाय सेसा फुसिनाया मोननो दोनदों
हा सेमोनो दोनदोंमोन मानो फुसिगौ बे सेसाखौ बहल बे न' जि जायगायाव मानसि थानांगौमोन बे जायगायाव मानो बानायाखिबा रागाजों दोनफैबाय सोरनि सायाव रागा दङ ओरैनो सोरनि सायाव रागा सेरमेनफोरखौ जोंबाय बानायाखिसै नालाय चेयारमेना हाबफैयाखै नामा नोंनाव ओहो हाबफैया नंगौ दानि बेसेबां बल'नोखा आंलाय बोरै मिथिनो बे न'नि सिंफोराबा बेसेबांमोन चेयारमेन दांनोनो मोनाखै थाइसेबो मोनासै खय बोसोर जाखो बे न'आ बोसोरनै बारबायलै बोसोरनै जाबाय औ बा दासिमबो लुवाखै मा नामा दैनिया कमल कमल मा लिरो गयारि गयारि मा गामि होनना बुङो बे लावख्रिगुरि लावख्रिगुरि चेयारमेन नामा मा नाम चेयारमेन माबामोनलाय औ आं बावबाय शंकर जायखिजाया बेनो माबा चेयारमेना बेनोमोन आरोखि शंकर होननायानो आदसा फैदोंना फैयाखै नोंनाव आदैनावहाय मालाबा बे खनसे फैयाखै नैबे माने जियारि सारालाय खननैसो नायफैनाया न'आव कमप्लिट जाबायनो होननानै खननै जाबाय बेखौ नायफैनाया कमप्लिट जाबाय होनना बुंदों आरोखि जोंथ' मा मिथिनो आरो बे जाय जाय थाबायग्रा बिथांमोनासो मिथिसिगौ लादों माबा मा होनो मेम्बार चेयारमेन आदसा बे मेम्बाराथ' नैबे माबा होनदोंमोनलै हा नेपालि देवसिना जोंना गामिना लथेन मेम्बार बेनि राहाखौथ' जों नुवाखिसै माथो राहाया माने बेखौ सरकारा नायफिनाबाथ' जों जेबो उदाय खालाय बेखौ थाब लुना होनांगौमोन दा हनै खुगाखानो सिलाबा बसुमतारी आहा कमल गयारि आदसा ओरै आलादा आलादाखा এইটো এই যে মাত্ৰ অলপহে বনাইছে পাছত এই যে পইচা লোৱাৰ পাছতো মেম্বাৰটো মানে ঘৰটো নাবনাই আৰু কইলেও মানে হ'ব হ'ব পাব বুলি কৈয়া থাকে আৰু সেইদিনা মানে যোৱাকালি এই ইটাটো আনিছে ইটাও কিবা ভাঙা চিঙা আনিছে আৰু মইতো কৈছোঁ কিবা এই ইটাটো নালাগে বুলি কিবা বেলেগটো আনি দিয়ক মানে এইটোতো ভাঙা চিঙা এইটো ভাল ঘৰটো নহ'ব বনাই দিয়া যদি অলপ ভালকে বনাই দিয়ক মই এনেকুৱা কৈছোঁ আৰু পাছত কৈছে এইটোতো মোৰ দায়িত্ব নহয় এইফালে পৰাহে এনেকুৱা আনি দিয়ে একো নহ'ব হাঁহ পোৱালহে এইটোতো একো নহ'ব বুলি কয় আৰু মই বনাই দিম বুলিতো কৈছে কিন্তু এই যে এখন এনেকুৱাহে মানে একদিন আৰু মই কৈছে কেতিয়া আহিব কিবাটো এই মিস্ত্ৰীটো আজি না কালি কৈছে ৰ মই মিস্ত্ৰীক কথা পাতিম তাৰপিছত কেতিয়া আহে এনেকুৱা কৈছে আৰু নাই আৰু দুইবাৰ নেকি এমাহে জানো बिदिनो रागानो जोंबायसोमोन आङो गरम होलासो नंबायमोन रागायानो मोना माबो मोना न'आनो बायजोबसैनो बोराय गोजा न'आ मोननानै बख'नानै हरजोब्बाय मोनाखालायनानै आं रागा सोखाबाय मोनाबा सेमोन आं बुख्रुबनो नागिरदोंमोन बे न'खौ जायिनि अननानै बोरायाबो बादा होबाय दा खालामनो माबा रागानो बुख्रेबनोसैसोमोन लायो थिनहैयो मावा हनै